सिलाय गुलिखौ खुगायाव अरनानै हा फानदोंनो 22 करोड़नि हा फाननानै बिथाङा हेलिकप्टारनि थाव बर'नि गेदेर इउटिउबार प्रकाश सारा गोख्रोङै सोंलु दैखांदों मानगोनां हाग्रामा महिलारि सारखौ 22 क्रर बा कौटि रांखौ हेलिकप्टारनि थाव सोनो बहानिफ्राय मोनखो जे गुवाहाटियाव हा फानदों होनदों हाग्रामा महिलारि सारा बै हाखौ बायनो बबेनिफ्राय फैसाखौ मोनखो नैबेखौ बिथाङा सोंदोंमोन थारैनो भिडिअखौ नायग्रोनि आरो ससेब्लाबो क्लियार आउट जागोन नोंथांमोना 22 करोड़ थाखा मा होनदों हा फानदोंनो 22 करोड़नि हा फाननानै बिथाङा हेलिकप्टारनि थाव मा होनदों हेलिकप्टारनि भारा ओरैनो नाथाय बे 22 करोड़ थाखा जे हा फानदों बिनि फैसाखौ बे बहानिफ्राय मोननानै हाखौ बायग्रामोन बाथ्राया बेसो पइन्टखौ बेखौ सोर हमगोन बे पइन्टखौ सोर हमगोन जे बिथाङा जे हा जे 22 करोड़नि हा फानदों होनदों बे हाखौबोथ' बायग्रोनांगोन ना फाननायनि सिगां नंगौ नङा हाखौबोथ' बायग्रोनांगोन दा बे हाखौ बायनो थाखाय बे फैसाखौ बहानिफ्राय मोननाय रायजो राजाफ्रा बिनि सोंथिखौ सोंनांगौ दा आंबो मोनसे आंनि इउटिउब चेनेलनि दारै बिएम सोदोब चेनेलनि दारै एस इउटिउबार हिसाबै आं बिथांनाव सोंथि सोंदों रायजो राजानि जानानै 22 करोड़ थाखानि हा फानदों बिथाङा धेमालि नामा बे बाथ्राया आरो बिनि गेजेराव बे 22 करोड़नि हाखौ बायनो थाखाय बिथांनाव रां थानांगोन बे रांखौ बहा मोनखो बेनो आरो आंनि बाथ्रा बुंनाया थेंक इउ बड'लेण्ड ओनसोल एबा बिटिआरआव इलेक्सना 22 सेप्तेम्बराव जानो थांगासिनो दङ भट होनायनि मोनथाय जि रायजो राजाफ्रा दङ सरकार सोलायनायनि जि मा होनदों राइट्स बे राइट्सखौ दिनै सेप्तेम्बर दाननि 22 खालारावहाय बेखौ देखायनो हागोन बाथ्राया बेसो आं रायजो राजाफोरखौ बुंनो गोनां बाथ्राया जाय मानसिया गोबां मोजाङै खामानि मावदों जेबो दावराव दावसि गैयालासिनो प्रमद बर' सारखौ बयबो हास्थायदों बाथ्राया जाहैबाय मानगोनां प्रमद बर' सारा गोबां मोजाङै इन्टेलेक्सुवेलि माने मा होनदों डिसिप्लिनै गभर्नमेन्टखौ सालायलांदों नाखि बियो सेंग्रा सिख्लाफोरखौ बहाबा प्रग्राम पिकनिक जानो थां बे जुमाय लोंनानै पार्टि जाहैथां गोदोसोना थाहैथां बेबायदि नङा सारनिया नों सुपार 50 मिशननि दारै सासे गिदिर गोलाव जानो नाजा फंबायमोन बिनानावमोन बेबायदि हिसाबै मानगोनां प्रमद बर' सारा सुपार 50 मिशन गायसनना दं नोंगौ सोरबा सासे बयबो गासिबो मोनजोबा फरायनाय खिनियाव नोंहा जुदि माखासे कुइसन सोंनाय एन्ट्रेन्स एग्जामबो जायो नालाय स' बे एन्ट्रेन्स एग्जामखौ पास जानांगोन जुदि नों बे एन्ट्रेन्स एग्जामखौ पास जायोब्ला बिनि उनाव कचिं मोनगोन ना फ्रियै जेबो थाखा होनाङा मोनसे सासे आइएएस अफिसार जानो UPSC क्रेक खालामनो थाखाय नों गोबां खरसा थाङो नोङो कचिं लानायाव स' बे लाख थाखा कचिंनि फिसखौ सरकारा ओरैनो फ्रि होदों स' बे बेनिफिटखौ बिथांमोनहा मोन्दों आरो बिनि दारै सोरबा UPSC क्रेक खालामनो हागोन IAS IPS जानो हागोन दा बे हिसाबै गोबां मोजां गिदिर जोंनि बड'लेण्डखौ सामलायनो हानाय खालामनो थाखाय सासे मा होनदों सेक्रेटारि बानायनो थाखाय चिफ सेक्रेटारि बानायनो थाखाय प्रिन्सिपाल सेक्रेटारि बानायनो थाखाय बेखौ बर'निफ्रायनो जाहाथे बैखौ मा होनदों मानगोनां प्रमद बर' सारा नाजादों जाहाथे बिथांमोननो डाइरेक्ट फैसा होयोब्ला खायसे सोद्रोमाफ्रा जानोबो हागौ दा बिसोरनो मोनसे स्किमनि दारै मिशननि दारै बिथांमोनखौ नांगौबा जानाय लोंनायखौ बिसोरनो होगोन फरायनाया बिसोरनि दिमागा बिसोरनि आरो साक्सेस जानांगौ बिसोरनि आरो साक्सेस जानानै बड'लेण्डखौ सामलायनांगौ बिसोरनि आं आसा खालामो मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननायखौ फैगोन होननानै आसा खालामदों मानो होनबा बेनो रिजोना दानि सरकारा जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ इयुथफोरनि मा होनदों साननाय हनायखौ सोलायदों नाखि बाइक साखावनानै मा होनदों मालायफोरखौ मा होनदों थुलुंगा होहोनाय बै थुलुंगा जादोंमोन सिगां समाव बाइक साखावनानै जुमाय लोंनानै गोग्लैसोना थानाय ड्राग्स जासोनाय बै समाव जादोंमोन जेबो भिजन गैया जेबो साननाय गैया आं मा जागोन फिउचाराव इयुनाव आं मा जागोन बेखार बिथाङा दाख्लैबो सरलपारायाव थांदों आं खोनादों आङो नाखि आं बेवहाय बिथांखौ माबा मोनसे गाज्रि बुंगोन नाखि आं जि बाथ्रा इनफरमेसन मोनदों आं बेखौसो बुंगोन दै दा बियो दाख्लैबो सरलपारायाव थांदोंमोन सरलपारायाव थांनायाबो बिथांनि हेलिकप्टारखौ नायनो थाखायसो थांनाय जिखिनि पपुलेसन जादों बिथांखौ नायनो थांनाया खिन्थु बिथांनि जि मिटिं बेवहाय मा होनदों बिथांनि बाथ्राखौ खोनासंनो थाङाखैनो बे बाथ्राया बेसेबां लासिनो दावखा हेलिकप्टारनि जि थाव थांनाय बेनो सिखारासै बिथांनिया स' नंगौ जानांगौ बिथाङा जे हेलिकप्टार मोनसे बाथ्रा आं मैया मोनसे बाथ्रा खोनादों 22 करोड़ थाखा मा होनदों हा फानदोंनो 22 करोड़नि हा फाननानै बिथाङा हेलिकप्टारनि थाव मा होनदों हेलिकप्टारनि भारा ओरैनो नाथाय बे 22 करोड़ थाखा जे हा फानदों बिनि फैसाखौ बे बहानिफ्राय मोननानै हाखौ बायग्रामोन बाथ्राया बेसो पइन्टखौ बेखौ सोर हमगोन बे पइन्टखौ सोर हमगोन जे बिथाङा जे हा जे 22 करोड़नि हा फानदों होनदों बे हाखौबोथ' बायग्रोनांगोन ना फाननायनि सिगां नंगौ नङा हाखौबोथ' बायग्रोनांगोन दा बे हाखौ बायनो थाखाय बे फैसाखौ बहानिफ्राय मोननाय रायजो राजाफ्रा बिनि सोंथिखौ सोंनांगौ दा
आंबो मोनसे आंनि इउटुब चेनेलनि दारै बिएम सोदोब चेनेलनि दारै एस इउटुबार हिसाबै आं बिथांनाव सोंथि सोंदों रायजो राजानो जानानै 22 क्रर थाखानि हा फानदों बिथाङा धेमालि नामा बे बाथ्राया आरो बिनि गेजेराव बे 22 क्ररनि हाखौ बायनो थाखाय बिथांनाव रां थानांगोन बे रांखौ बहा मोनखो बेनो आरो आंनि बाथ्रा बुंनाया थेंक इउ सो माच खुलुमनायनिफ्राय थेंक इउ नोंथांमोना नुनो मोनबाय भिडिअखौ बिथां सारा मा कुइसन खालामदों बर'नि सासे गेदेर इउटुबार खोथाया जाहैबाय हानि भेलु बा हाखौ बोरै बायखो हाग्रामा महिलारिया बै समाव बे खोथाखौ बुंदों बै समाव जिखुनु जायगायाव हानि भेलुआ एसे खममोन हानि भेलुआ बयबो मिथियो सानसेनि बायदि थाबाय थाया बोसोरसे बोसोरनै बोसोरथाम बोसोरब्रै बोसोरबा डाबल ट्रिपल बिनि बाबबाबो जायो थ' बेबायदियाव दिनैनि दिनावहाय भेलुआ हाग्रामा सार बुंनाया जानो हागौ 22 क्ररआव थांबाय अब्ला बै समावहाय बेसेबां जाथावथावमोन नैबेबो जाहैबाय खोथाया आरो नट अनलि हाग्रामा सार गोबां लिडारफोर दङ जोंनि गेजेराव इसिबां टार्म्स नांलाया बोसोरबाल' नांगौ बिल्डिंफ्रानो नायख'लायनो हायै गोजौ जायो अब्ला बैसोरनालाय माजों जायो जिखुनु पार्टिनानो नट अनलि बिपिएफ बा नट अनलि बिजेपि बा सोरबा जिखुनु पार्टिनानो गोबां लिडारफोरना मेक्सिमाम लिडारफोरना खायफा न' लुवाबाबो प्रपार्टियानो प्रपार्टि जायो खायफाना बिल्डिंआनो नायख'लायनो हायै जायो अब्ला बैसोरनालाय बोरैथो जायो नंगौना नङा रायजोफोर ना बुंनाया गोरोन्थि जादों एसे एनालाइस खालामलाय आरो लोगोसे जाहैबाय प्रकाश साराबोथ' क'क्राझाराव हा लाबाय न' लुबाय गारि दं स्करपिय' दं हा नोंनालाय बोरैथो जागोन थिग बेबायदि हाग्रामा सारनाबो बै समाव जाबोबाय दा दाम बारायाव फानफैबाय बिदि आरो आंनि एनालाइसआव जेखि माबाया मानो थों गोथों सिदा सिदि नालाय हाग्रामा सारना बांद्राय थगायनाय गैया बिथांना नंगौबा नंगौ नङाबा नङा ओंखायनो मालाबा बावनो खोथाफ्रावबो किसुमाना गाज्रिमोन मोजांमोन माने जों मोजां मोनो आरो ओमफ्राय सोरबा बुंबाथाय जोंहा एसे नाङो ओमफ्राय थब्लां दुखु मोनलायलाङो मानो होनबा प्रमद बर' सारनि नैबे ससे प्रमद बर'खौबो आं इसिबां गाज्रि मोना नाथाय दुखु मोनो आरोना बै समाव ओरैबायदि फेभरेट लिडारमोन सासे नैबेनि थाखायनो दुखु मोनो आरो आं दिनै एबसुनि आफादगिरि हिसाबै जुदि सोरबा सानदोंबा बिथांमोननि राजखान्थि गादिखौ सेनो नागिरदों बिथांमोना बुंनो नागिरो पलिटिक्स खालामनो नागिरदों आं दिनैबो रौतानिफ्राय गेवलां फोथारनिफ्राय अपेनलि बुंगोन खुनु दिन बिथांमोननि गादिखौ सेनो थाखाय जों सोमावसाराखै आरो आं हारसिंनि खोथा सानो बुङोब्ला आं खुनु दिन एमएलए एमपि बिटिसिनि चिफ इएमसिएम मेम्बार जानो थाखाय आं सोमावसाराखै जेब्लासिम बड'लेण्ड मोना अब्लासिम सोमावसारबाय थागोन बर'फोरखौ जेब्लासिम थगायनो नागिरो गावनिनो जाथों मालायनिनो जाथों बै समाव राजा लामायाव ओंखारगोन खुनु दिन जोङो बिथांमोननि बायदि थगायनाय नङा दानि सासे दैदेनगिरिया बुंदों सिलाय लानानै ओंखारदोंमोन